नंदों नामा नों आंखौ सना मोजां मोननायनि अजन सुनायनो नों आंखौ अनोब्ला आंबो नोंखौ अनफिनगोन जेरै दं बिदिनो थाबाय थागोन। लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननैसो गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। स' गिबि आपडेटआवनो दङ आरबि फिल्म प्रडाक्सन ब्रेन्डनिफ्राय मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों बेपारि नंदों नामा एबा बेपारि आरो बे मिउजिक भिडिअआवनो जोङो गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन ताजिम नार्जारी लोगोसे मनालिसा हाज'वारी बिथांमोनखौ। मेथाइखौ रोजाबदों ताजिम नार्जारी बिथाङानो आरो बे मिउजिक भिडिअनि डिअपिखौ खालामदों सोरां बसुमतारिया आरो करिय'ग्राफखौ खालामदों बिश्वजित बसुमतारी बिथाङा। स' लोगोफोर आरबि फिल्म प्रडाक्सन ब्रेन्डनिफ्राय बेपारि बे फैनो गोनां मिउजिक भिडिअआ जोबोर मोनसे हिट मिउजिक भिडिअ जागोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना सोर सोर नायनो गोसो गुदुं बिथांमोना नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ सिबुं प्रडाक्सन बेनारनिफ्राय गोदानै फैनो गोनां खावनानै लांबाय बे मिउजिक भिडिअखौ बिथांमोना थांनाय नभेम्बर दाननि 31 खालार खालि फुंनि 8 रिंगायावनो रिलिज खालामनो गोनांमोन नाथाय बिथांमोना रिलिज खालामनानै होआसै। जाहोना बेनो बिथांमोना मोनसे पस्टनि गेजेरजों फोरमायदों आरो बे पस्टआव लिरदों हारिया खैफोदनि लामाथिं आगान सुरलांनाय बे अलखदनि समाव जोंनि मिउजिक भिडिअ खावनानै लांबायखौ एसे सम नेबावनानै रिलिज खालामनो सानदों बेबायदि लिरनानै पस्ट खालामदों। दा बेनिखायनो बिथांमोना बे मिउजिक भिडिअखौ दाख्लै थांनाय 30 नभेम्बर खालि रिलिज खालामनाय जायासै बिथांमोना। जानांगौ बिथांमोना थासारिया जुदि मोजाङाव फैयोब्ला बे मिउजिक भिडिअखौ थाबैनो रिलिज खालामना होगोन। स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।